बाक्सा जिल्लानि सालबारियाव रुंसारि बिरेन कुमार उजिर गोसोखां लिरगिरि जथुम खुंफुंदों। बाक्सानि सालबारि गामियाव कालीचरण उजिरनि बानजायनायाव रुंसारि बिरेन कुमार उजिर गोसोखां लिरगिरि जथुम, सालबारि हादान थुनलाइयारि आड्डा, 14थि हादान थुनलाइयारि आड्डा आरो फुंखा थुनलाइयारि गौथुमजोंनो लोगोसे बाथोन थुनलाइयारि गौथुम जथायारि थुनलाइ ज' खन्थाइनि हाबाफारि लादों। रायखांनाया गोनांदि दिनै रुंसारि बिरेन कुमार उजिरनि जोबथा फिसाजो बदली उजिरनि गोथार जुलिनि सान। बे गोथार जुलिनि सानजों लोब्बा लाखिना गोदानै मोननैसो नुफेरै हाबाफारि लानाय जादों। बेजों लोगोसेनो सालबारि बियाबनि TCLCCनि मासिगिरि बिनोद मुसाहारि आरो इउपिपिएल अमेन सेलनि लेङाइ आफादगिरि बिउटि बसुमतारिया बाहागो लादों। बरपेटा रडनिफ्राय अनजय बसुमतारिनि खौरां। गिबियावनो आङो निउस चेनेलनिसिम नोंथांमोनखौ आङो बरायनानै लाबाय। दा दिनै जोंनि आदा रुंसारि बिरेन कुमार उजिरनि जोबथि फिसाजो बदली उजिरनि दिनै हाबानि सान। बे हाबानि सानजों जोङो लोब्बा लाखिनानै जोङो मोननैसो गोदान जाय हाबाफारिफोरखौ जोङो खालामबांनाय जाया बा नुवा, दा बिदि जोङो हाबाफारि लादों। दिनैनि बे हाबाजों लोब्बा लाखिनानै जों मोनसे थुनलाइयारि आड्डा बावहाय जों लाफादों। जाय थुनलाइयारि आड्डाया हादान थुनलाइयारि आड्डाजों दैदेनजानानै जोंनि फुंखा हादान गौथुम आरो लोगोसे आबौ खबाम राजा उत्तम खेरखातारिनि बाथोन गौथुम, बे मोनथामजों ज' जानानै दिनै बावहाय हाबानि बे फोरबोआवनो जोङो लाफानाय जादों। दा ओंखायनो जों सानो हयथ' बेजों लोगोसे जोंनि खायसे समाजनि खायसे मिथिरोङै बा जों हाबानि गेजेरजोंबो जों जे थुनलाइयारि बे फोरबोखौ लाफानो हायो आरो बेजोंबो जों हाबाखौ सिबिनो हायो। लोगोसे बेजोंनो सरजाबनानै दिनै जोङो बेन्ड पार्टि जोङो लाबोआखै आरो बेखायनो बेबो मोनसे गोदान मोनसे जोंनि थाखाय मावनाय हाबाफारि। बे जाबाय जोङो खेराइ पार्टि, क्रिस्टि पार्टिखौ जोङो बे हाबायाव बेन्ड पार्टिनि सोलाय जों लाबोनाय जादों। दा बेफोरनो जोंनि गोदान बे दिनैनि बे हाबानि मोनसे गोदान आयदाफारि लादों होननानै आं जोंनि हाबानि न'खरनि जानानै आं गासैनिसिमबो फोरमायथिनाय जाबाय। दा जोङो जानाय लोंनाय फोरबो सोलिबाय दं। जोंनि हादान थुनलाइयारि आड्डायाबो सोलिबाय दं। दा ओंखायनो जाहाथे नोंथांमोना इयुनाव जोंनि हारि माहारिखौ फोथांना लाखिनोबा जोङो खायसे बिदि माहारिनि हानजा लाबोनानै जों जुदि हाबा फोरबोखौ जोङो मोजाङै सालायलांनो हायो, हयथ' बेयो मोनसे जाथि जौगानायाव हेफाजाब होगोन होननानै आं आसा फारियो। आलासि हिसाबै जों बिदि जोङो गाहायै लेंहरनाय जायाखै, नाथाय जोङो मोनथाम गौथुमखौ बावहाय सरजाबदों जेला जोङो ओरैहाय सिमला बे हालामनिफ्राय सापागुरि हालामनिफ्राय फुंखा थुनलाइयारि गौथुमखौ जों बावहाय हांख्रायहरनाय जादों आरो लोगोसे बे राबां ओनसोल रुपुहि ओनसोलनिफ्राय जोङो आबौ खबाम राजा उत्तम चन्द्र खेरखातारिनि बाथोन गौथुमखौबो बावहाय लेंहरनाय जादों आरो बावहायनो बिथांमोननि बे गौथुमनि लिरगिरि आरो थुनलाइगिरि, खन्थाइगिरि बिथांमोनखौ जों बावहाय लेंहरनाय जादों आरो बेखौनो फोरमायनो नागिरदों जे जाहाथे नोंथांमोना जोंनि बे जिथु गोदान हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै इयुनाव जाहाथे जोंनि बिदि हाबा फोरबोफोराव हाबाफारि खुङोब्ला जे बेफोरबायदि हाबाफारिखौ लानानै जाहाथे खुङो, बेखौनो आं नोंथांमोननो फोरमायथि हरनाय जाबाय। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबायदों, ओमफ्राय हामाखै।
दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा ASI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476 977 956 आव थोंजों सुलाद लानो हागोन